गोबां समाव जोङो बाइबेलनि माखासे जारिमिनफोरखौ सानडे स्कुलाव जोङो सल' महरै खोनाबोनो मोनो। बेयावहाय गोबां समाव जोङो सानो बियो मोनसे सल' जानानै दं होननानै, आरो गोबां समाव जोङो सानो बियो मोनसे नर्मेल जारिमिन होननानै साननानै थायो। थिग बेबायदिनो दङ नोहनि समाव जानाय दैबानानि बाथ्रा, जे बुहुमा माबायदि जोबस्रांदोंमोन, माबायदि दैबाना जादोंमोन, बेफोर गासैखौबो सल' बाथ्राफोरबायदि जोङो सल' बाथाफोरबायदि जोङो मोनथिगौ, आरो जोङो बेखौ सल' बाथाफोरबायदि लानानैल' जोङो थायो आरो बेखौ खोनासङो, हगारहरो। नाथाय बेनिफ्राय जों मा सोलोंनो हायो बेखौ जोङो बावनानै थायो। येस अनजालु प्रियफोर, दिनै जों बे बाथ्रानिफ्राय, दैबानानि जिथु बाथ्रा दङ, मानो दैबाना जादोंमोन, मा जाथाय जादोंमोन, मा जाहोननि थाखाय इसोरा गासै पृथिबिनि मानसिफोरखौ फोजोबस्रांनो गोनां जाखो, बेफोर बिसयफोरखौ जोङो नायगोन। गोबां बाथ्रा हाबनानै दङ अनजालु प्रियफोर, बे बाथ्रानिफ्राय जों गोबां दिनै बाथ्राफोर सोलोंगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन नोंथाङा मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ हमदांनो हायो, जेन बे बाथ्राजों दानि मुगाजों मा जानानै दङ, बेफोर बाथ्राखौ जोङो बेनि गेजेरजों सोलोंनो हागोन। अब्ला प्रियफोर, जोङो मोनसे सल' बायदि लानो नाङा, जोङो बे जारिमिननिफ्राय माबा मोनसे सोलोंगोन बेखौ सानदो। नोहनि समाव दैबाना जानायनि ओंथिया मामोन, बुहुमखौ फोजोबस्रांनायनि ओंथिया मामोन, मानसिफ्रा थारैनो मा जामारदोंमोन, जायनि जाहोनाव इसोरा गावनो सोरजिनाय मानसिखौ, गावनि आखाइजों दानाय मानसिखौ मानो फोजोबनो गोनां जाखो, बेफोरखौ जों रोंगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे थांदोनि। नाथाय बिनि सिगाङावनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला खावलायनो हास्थायदों साबस्क्राइब खालामना लागोन, आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला गुबुननोबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिहोनो नोंथाङा शेयार खालामदो, आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होनो थाखाय दाबावसै। गासै पृथिबिखौ दैजों लुंफब होनायनि मोनसे ओंथियानो जाहैबाय मोनसे गोदान संसार दाफिननायनि बाथ्रा। अनजाग्रा प्रियफोर, जि समाव इसोरा बे पृथिबिखौ, नख्रां आरो पृथिबिखौ सेथि सानाव दादोंमोन, बे समनिफ्राय इसोरा द'थि सानाव मानसिखौ दादोंमोन, आदम हावाखौ। आरो बे आदम हावाखौ दानायनि उनाव आदम हावानिफ्रायनो गासै फोलेरफोरा बांबोदोंमोन पृथिबियाव। बे बुहुमाव गासै मानसिफोरा, जेरावबो हागुङाव मानसिफोरा बांबोबाय। मानसिनि बांनायजों लोगोसे मानसिनि साल सलनफ्राबो बांबोबाय। मानसिनि गाज्रि साल सलनफ्रा गोबांनिख्रुइ गोबां जाबोबाय। जाय जारिमिनखौ जागायजेननायनि 6 बालाब 6 सिरिनिफ्राय नोंथांमोना मोनगोन, नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। बेयाव मानसिफोरा माबायदि आखल आखुनि जादोंमोन। प्रियफोर, जेब्ला मानसिफोरा हागुङाव बांबाय, मानसिनि साल सलनफोरा गोबां गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांबाय। बै समाव मानसिफोरनि जि गथ'फोर दङमोन, जि फिसाजोफोर दङमोन, महर गोसा फिसाजोफोर दङमोन, आरो बै महर गोसा फिसाजोफोरजों सोरगोनिफ्राय गारन हरजानाय जि आरफोर दङमोन, जायखौ लुसिफारनि हानजा होननानै बुंदों, बिसोरो बे पृथिबियाव दङमोन। आरो बैसोर आरफफोरा, बै सैतान आरफफोरा मानसिफोरजों लोगोसे थाफादों। बै आइजोफोरजों, बै सिख्लाफोरजों, समायना सिख्लाफोरजों लोगो लाफादों। आरो बिसोरनिफ्रायनो दानब जातिफोर फैदों, दानब बायदि मानसिफोर, गिदिर गिदिर मानसिफोर। दानि मुगायाव जेरावहाय हाक होननानै फिल्म दिहुनदों, दानि मुगायाव जायन होननानै फिल्म दिहुनदों, गोबां रोखोमनि फिल्मफोर दङ जेराव ओरैबायदि गिदिर गिदिर मानसि, थिग बेबायदिनो मानसिफोरा बै आरफ, इसोरनि फिसा आरफफोरजों आरो मानसिफोरनि गेजेराव जिथु मोदोम मोनसे जादों, बे मोदोम मोनसे जानायाव बेबायदि मानसिफोरा एबा बेबायदि दानबफोरा जोनोम मोनदोंमोन। आरो बेबायदि जोनोम जानाय गथ'फोरानो बे बुहुमनि बिर जादोंमोन। बिर सोदोब माखौ बाहायो अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ मोनथियो। बिर, जेरावबो जेननाय गैया, बेखौनो बिर होननानै बुङो। बिसोर मानसिफोरा गाज्रि, ओरैबायदि गाज्रि जालांबाय, गावजों गाव दानथारलायग्रा जाबाय, गावजों गाव एना एनि खालामग्रा जाबाय, गावजों गाव नायज्लायनो हायै जाबाय, गावजों गाव जिनाहारि खालामग्रा जाबाय, केबल गावनिखौल' सानग्रा जाबाय, इसोरखौ सिनाय मोनै जाबाय, इसोरखौ खुलुमनो सिबिनो रोङै जाबाय। ओरैबायदि इसोरखौ दुखु होबाय, जेराव माने इसोरनि फंसेबो इसेबो सोदोब फैलिया। बेबायदि अबस्था साननानै नायनायसाय, माबायदि जागोन बे समा, माबायदिमोन जेराव इसोरखौ इसेबो खुलुमनाय सिबिनाय गैलिया। जेरैहाय दायो जोङो गोबां फोथायारिफोरा ओरै बुङो, सोरबा सासे मानसिया जुदि गिर्जायाव फैयाब्ला, सोरबा मानसिया जौ फेनानै जुदि सानफ्रोमबो थायोब्ला एबा जौ लोङाब्लाबो सानसेबो गिर्जायाव थाङै मानसिखौ फोथायारिफ्रा मा बुङो, बै मानसिया गिर्जायावनो फैया, माबायदिथाय होननानै बेफोरबायदि सोदोबफोर बाहायो, नङा होनब्ला? थिग बेबायदि सानना नायनायसाय, बै पृथिबियाव, बै नुहुनि समाव जेराव इसोरखौ खुलुमनायानो इसेबो गैलियामोन, अब्ला माबायदि जागौमोन? जागायजेननाय 6 बालाब 4 आरो 5 फरायना होनो हास्थायदों। बे समाव पृथिबियाव बिरफोर दंमोन, आरो उनावबो जेब्ला इसोरनि बिसाज्लाफ्रा मानसिनि बिसाजोफोरजों लोगोआव थादों, आरो बिसोरो बे हिन्जावफोरजों बिसाफोर मोनदों, बिसोरनि बिसाज्लाफ्रानो गोदोनि नामदांखा बिरफोरमोन। आरो फोरबुआ नुदों मानसिनि गाज्रि मावनाया पृथिबियाव बाराद्राय जालांदों, आरो बिसोरनि
गोसोआव साननाया गाज्रिल' सिन्था खालामो, केबल गाज्रिल' सिन्था खालामो। बिसोरनि गोसोआव केबल गाज्रिल' जालांबाय। जायफोर बिर उजिबाय बे बिरफोरा केबल गाज्रिल' जालांबाय। प्रियफोर साननानै नायनोसै गाज्रिल' होननाय सोदोबाव मा मा हाबनानै दङ? गासैबो हाबनानै दङ नङा होमब्ला? सिथारनाय, जिनाहारि, नायनो बानाय, गावजों गाव एना एनि खालामनाय, अननाय गैयै, सहाय होज्लायनाय गैयै, इसोरखौ खुलुमनाय गैयै, इसोर सिबिनाय गैयै, इसोरखौ दाव दाव खालामनाय गैयै, सानफ्रोमबो इसोरनि बिरुद्धि खामानि मावनाय, सानफ्रोमबो इसोरखौ दुखु मोनहोनाय, बेबायदिल' बै समाव दङमोन। आरो मानसिनि बेबायदि जानायखौ इसोरा बै समाव नायनानै थानोनो हायाखसै। सिदान्थ' लानो गोनां जाबाय, थांखि लानो गोनां जाबाय जे गासै पृथिबिनि मानसिखौनो आङो फोजोबस्रांजोबसिगोन दै हरनायनि गेजेरजों, दैबाना खालामनायनि गेजेरजों। आरो बै समाव केबल नुहु आरो नुहुनि न'खराल' धोरोमियामोन, इसोरखौ गिग्रामोन, इसोरनि बोसोन बायदि सोलिग्रामोन, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरखौ दाव दाव खालामग्रा। इसोरा नुहुखौ सायख'नानै मोनबाय आरो नुहुनि गेजेरजों जिब जुनारफोरखौ बासायनो थामथिम खालामबाय, मानसि माहारिखौ बासायनो थामथिम खालामबाय। बे जाहैबाय नुहुनि न'खर आरो जराफा जुनारफोर। बिनि अनगायै गासैखौबो इसोरा फोजोबस्रांनो थाखाय थामथिम खालामबाय। मानसिजों लोगोसे पृथिबियाव थानाय जिब जुनार, एम्फौ एनला गासैखौबो दैबानाजों इसोरा थारैनो फोजोबस्रांबाय। केबल नुहुनि न'खरनि सुबुं आरो नुहुनि नावआव हाबनाय जिथु जिब जुनारफोर जरा बिसोरल' बासायजानायखौ मोनबाय। नुहु आरो नुहुनि न'खरा मानो बासायजाखो? बे जाहैबाय नुहुआ धोरोमियामोन, नुहुनि न'खरा धोरोमियामोन, इसोरखौ गिग्रामोन, इसोरनि बोसोन लाग्रामोन। बेवहाय इसोरा बेखौ मोजां मोनदों आरो इसोरा नुहुखौ बासायदों आरो नुहुनि गेजेरजों मोनसे गोदान संसारखौ दाफिनदों, गोदान मोनसे फोलेरखौ खालामफिनदों। अनजाग्रा प्रियफोर, नुहुनि समाव मानसिफ्रा बेबायदि जादोंमोन जेराव इसोरखौ खुलुमनाय, इसोरखौ गिनाय गैलिया। मानसिया मानसिखौ सिथारग्रा जाबाय, जिनाहारि खालामग्रा जाबाय, सैतानजों लोगोसे उन्दुग्रा जाबाय, सैताननि फिसाफोर जोनोम होग्रा जाबाय। बेबायदि मानसिफोरा बै समाव जाबायमोन, जायनि जाहोनाव इसोरा थांखि लानो गोनां जाबाय आरो गासैखौबो फोजोबस्रांबाय। अनजाग्रा प्रियफोर, दायो जोङो बे जारिमिननिफ्राय जोङो सोलोंनांगौ बाथ्राया जाहैबाय दिनै पृथिबिया मा जानो थांगासिनो दङ। नुहुनि समाव बेबायदि गाज्रिया जादोंमोन जायनि जाहोनाव इसोरा फोजोबस्रांदोंमोन गासै मानसिफोरखौ दैबानानि गेजेरजों। दिनै पृथिबियाव मानसिफ्रा मा जानो थांगासिनो दङ, मा जागासिनो दङ, दायो एट प्रेजेन्ट मा जानानै दङ मानसिफोरनि आखल आखुफ्रा, जों बेखौ दान्दिसे सम नायदोनि। बे बिषयाव इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, 2 तिमथि 3:6 बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, फुथला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायि, हामबाय होननाय गैयि, अधोरोमिया, अननाय गैयि, बेंज्लायनाय गैयि, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायि, गिथावना, मोजांखौ हामजायि, फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा, दुग्गां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो। बिसोरनि खायफाया मानसिफोरनि न' हाबहैनानै पापजों नारसिन जानाय आरो बायदिसिना लुबैनायफोरजों दैदेनजानाय बोलो गैयि गोसोनि हिन्जावफोरखौ बमब्रायहैयो। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय मानसिनि आखल आखुनि बाथ्रा, दानि बाथ्रा। जिसु फैगोन आवगायनि सिगां जानो गोनां बाथ्रा। दिनै मानसिफ्रा बेबायदि जादोंना जायाखै? बे एखे आखल आखुआनो नुहुनि समावबो दङमोन। जि समाव दैबाना जादोंमोन, दैबाना जानायनि आवगायाव मानसिफोरनि केरेक्टारा बेनोमोन, गावजों गाव जिनाहारि खालामज्लायनाय, गावजों गाव दुगा जानाय, गावजों गाव सिथारलायनाय, नायनो बाज्लायनाय, अननाय गैयै, राग जोंनाय, बेफोर गासैनो सोलिगासिनो दङमोन। इसोरखौ बावनानै दङमोन, इसोरखौ कमप्लिट बावजोबनाय। दाबो जोंनि पृथिबियाव, बुहुमाव बेखौ जों नुनो मोनगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां नुनो मोनगासिनो दङ जे मानसिफ्रा अननाय गैयै जालांबाय, केबल संसारनिखौ हास्थायग्रा जाबाय, इसोरनिफ्राय गोजानाव थाबाय। सोरबाया गावखौ इसोरखौ खुलुमग्राफोर बायदि दिन्थिग्राल' जाबाय, नाथाय इसोरनि नङा। बेबायदि गोबां मानसिफोर दङ जेराव दायो जों नुनो मोनगासिनो दङ। अब्ला जों बे केरेक्टारफोरखौ नायोब्ला जोङो बेखौ गोख्रैनो मोनथिनो हादोंदि जोबनाय बोथोरा खाथि जागासिनो दङ, जेराव बुहुमखौ इसोरा फोजोबनो थांगासिनो दङ। जेरै नुहुनि समाव दैबानाजों फोजोबदोंमोन, पृथिबिखौ एबार नैथि बाराव फोजोबनो थाखाय इसोरा मा खालामगोन बेखौ इसोरा मोनथिसिगौ। प्रियफोर, दा बेवहाय जों साबधान जानि।
जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा साबधान जानि साफ्रोमबो फोथायारिफोरा साबधान जानि जे बुहुमा जोबनो थांगासिनो दङ मानोना जोङो बिनि नेरसोनफोरखौ मोनफा मोनफा नुनो मोनगासिनो दङ आरो बाइबेलाव बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राफोरा जाबोगासिनो दङ इसोरा अल्ड टेस्टामेन्टआवनो बुहुमखौ खनसे फोजोबखाबाय नहुनि समाव फोजोबखाबाय बिनि उनाव नहुनि गेजेरजों गोदान बुहुमखौ सोरजिफिनदों बुहुम सोरजिफिनदों होननानै बे हाखौ दैखौ सोरजिदों बेखौ गोरोन्थि दाबुजि बे बुहुम सोरजिफिनदों होननाय माने फोलेरखौ बांहोफिनदों बे बाथ्राखौ आङो बुंदों दा प्रियफोर दिनैबो इसोरा जोंनि बे पृथिबियाव थानाय गासै मानसिफोरखौ फोजोबस्रांगोन दा बेयावहाय बे सम सफैनि सिगाङावनो जों थामथिम जानि जे बै समा सफैनायनि आवगाय जों साफ्रोमबो जेन इसोरखौ गोसो गोरबोजों खुलुमबाय थानो हायो जों बे खाबुखौ इसोरनिफ्राय बिना लानि बे खाबुखौ जों इसोरनियाव बिनानै आर'ज खालामबाय थानि जेन बे सैथो इसोरखौ खुलुमबाय थानो हायो लागारबो थाबाय थानो हायो सिरि मोननानै बेखौ जों बिनानै लानि दे अब्ला प्रियफोर दिनैनि बिनिनि गेजेरजों एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव फैफिनदों आरो माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै फोथायदों जोबनायाव नायखांबायब्ला मोनसे लाइकखौ होनो दाबाव लाइक होदो आरो बिनि उनाव भिडिअआ जोबखाबाय दे अब्ला बाय बाय प्रेज द लर्ड हालेलुया इयुनाव फैफिनसिगोन थेंक इउ